गिबियावनो आंनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। लोगोसे आं दिनै बेखौनो बुंनो सानो, दाखालि जिबायदि गोमानाय सासे उन्दै हिन्जावसा 11 इयार्सनि बिथांखौ जाबायदि सासे लांसुनिया लांदोंमोन, बिथाङाबो बर'आनो। नाथाय आं बेखौनो बुंनो सानो, जोंनि बर' समाजावबो बेफोरबायदि दङ होननानै आं दिनैहाय नुनो मोनबाय आरो जों खोनानानैबो मोनबाय। साननो गोनां बाथ्रा, दिनै 11 इयार्सनि सासे हिन्जावसा गथ'खौ 30 इयार्सनि सासे लांसुनिया बोरैहाय लांनो हाखो, गोबां साननो गोनां बाथ्रा। आं बेखौबो खावलायनो सानो, जाहाथे इयुन समाव जोंनि जोहोलावफोरा, बर' जोहोलावफोरा जाहाथे बेफोरबायदि लामायाव थाङा, बेफोरबायदि लामायाव थांनायनि सिगां गावखौ सानग्रोगोन आरो थाङोब्ला मा जागोन जों बेखौ गोरबोआव सानखांनाय फैनाया मोजां जायो, जाहाथे जों बेफोरबायदि जाया। आं आरो बेखौ बुंनो सानो, दाखालि जाबायदि गोमानाय रश्मिरेखा नार्जारि बिथांखौबो हमफिननो हाबाय। बिथांखौ जों खोनानानै मोनदों सासे मुस्लिमनि न'खराव। आरो जों बेखौनो खावलायनो सानो, आं बुंनो सानो, जाबायदि गाज्रि लाइनाव थांगासिनो दिनै जोंनि बर' बिमा माहारिफोरा, गावनि हारिखौ नागारनानै, गावनि जाथिखौ मुगैनानै गुबुन हारिजों माबोरैहाय थांनो मोजां मोनो, बे आंनि मोनसे सोंलु। गुबुन हारिनि अननाया मा? जोंनि बर' हारिनि अननाया मा? गावनि जोनोम होनाय, गावनि उदैनिफ्राय जोनोम होनाय बर' बिमानि जाथिखौ नागारनानै गुबुन जातिजों मानो जुलि जाबावनो सानो? दिनैहाय गावनि हौवाजोंनो जुलि जाखानानै आरो गुबुन हौवाजों माबोरै जुलि जाबावनो सानो? गावनि हौवाया जे एसेबां अनसेयावबो मानो गावनि हौवाखौ दाय साजायनानै, गाज्रि साजायनानै गुबुनजों मा जाहोननि थाखाय थांनो नागिरो? बे मोनसे गोबां सोंलु। जाबायदि जोंनि बर' बिमाया खारलाय बारलाय जागासिनो, मानोना जोंनि बर' बिमाया गावनि हौवा थासेयावबो, गावनि गथ' थासेयावबो गुबुन हारिजों माबोरैहाय गोरोबलायनो सानो? बे गोबां साननो गोनां बाथ्रा। आरो गुबुन हारिजों बेसेबां मोजां संसार मोनजागोन? गुबुन हारिजों बेसेबां मोजां संसार मोनजागोन? गुबुन हारिनि अननायखौ जे एसेबां मोजां मोनो। आं बेनिखायनो खावलायो, जोंनि फैनो गोनां समाव जों जाहाथे बेफोरबायदि जाया। आरो जाबायदि जोंनि बर' बिमा माहारिफोरा गुबुन हारिजों दिनैहाय खारदों बा खारलांदों, गावनि बिसि फिसाखौ नागारनानै, जाहाथे बिथांमोनाबो गावनि गथ'खौ गोसोखांनानै, गावनि बिमा बिफाखौ गोसोखांनानै, गावनि हौवाखौ गोसोखांनानै फैफिनगोनखौ आं आसा खालामो। आरो बिथांमोना जिबायदि खारदों, नाथाय बिथांमोनाबो सानसे हमजाखागोन, हमना मोनखागोन। दिनै जेसेबांखिनि खारदों हमना मोनखादों। आरो जोंनि बर' बिमाफोरा बेफोरखौ मानो बुजिया? गावनि गन्थंखौ बा गावनि मोखांखौ मानो हानानै लायो? दिनै बेफोरबायदि जानायनि सिगां गावखौ मानो सानग्रोआ? मोनफिनखागोन। नाथाय अब्ला नोंथांमोना लासिं सिं जागोन ना जाया? लाजिगोन ना लाजिया? लाजिनाय मोनगोन ना मोना? आं बेनिखायनो खावलायो, जाहाथे जों फैनो गोनां समाव रावबो बेफोरबायदि लामायाव थाङा, गावनि हौवाजोंनो, गिबि हौवाजोंनो संसारखौ जालांगोन आरो गावनि गथ'जोंनो गोरोबनानै संसारखौ जालांगोन होननानै आं सानो। सोरनिबा थाखाय गाज्रि जानो हागौ बा सोरनिबा थाखाय मोजां जानो हागौ। गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आरो गोरोन्थि जादोंबा निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय।